BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा फेसबुकआव गोदानै हाग्रामा महिलारि फेसबुक पेज खुलिनाय जाबाय। BTCनि साफ्रोमबो रायजो राजाया बे पेजनि जोहै BTCनि गासैबो रोखोमनि आपडेटखौ मोननो हागोन आरो BTC डेभेलपमेन्टनि सोमोन्दै आपडेट मोनगोन। लोगोसे BPF दोलो एबा हान्जानि गासैबो रोखोमनि खौरांखौ बे फेसबुक पेजनि गेजेरजों साफ्रोमबो BTCनि रायजो राजाया मोननो हागोन। आरो बे खौरांखौ मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होदों रायजो राजाफोरनिसिम। बे फेसबुक पेजखौ आङो रायजो राजाफोरनि थाखाय खुलिनाय जादों आरो बे फेसबुक पेजनि दारै बयबो रायजो राजाफ्रा आपडेटखौ लाबाय थानो हागोन आरो BTCनि जेसेबां डेभेलपमेन्टेल वार्क बा जोंनि पार्टिनि जिखिनि स्ट्रेटेजि बेफोरखौ आङो आपडेट खालामबाय थागोन आरो नोंथांमोनाबो बे फेसबुक पेजजों कानेक्ट खालामनो हागोन आरो आपडेटखौ हरबाय थानो हागोन आरो जोंनिफ्रायबो आंनिफ्रायबो बे फेसबुक पेजनि दारै नोंथांमोना लेटेस्ट इनफरमेसनखौ मोनबाय थागोन। गोजोन्थों।